आंथ' सानो जेबो दावहा जाया बाहाय नोंथांमोना रायजो राजाखौ सोंबाबो मिथिगोन ना दुलाराय बर' फरायसा आफादनिसो आफादगिरिमोन ना बियो इउ पि पि एलआवथ' मा फेक्टर जानाय बिथाङालाय रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन बिबेसना खालामगोन सोर उपयुक्त जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय सोर बांसिन खामानि मावनो हागोन बेथ' आरो उदालगुरि नंबावा बाहायनायबावसो रायजो राजाफ्रा दिनैनि तारिखाव रायजोफ्रा बहुद माने कनसियास जायगायाव सोर थागोन जायगानि थाखाय सोर खामानि मावगोन बेखौ सिन्था खालामो आरो दा बेखायनो दिपेन बर'आ फैदोंब्लाबो फैनायनि थाखायथ' वेलकाम खालामदों जों गेलेनो हागोन जेबो गिदिर बाथ्रा नङा खिन्थु एबसुनि आफादगिरि हिसाबै जेरैहाय बेहा इम्परटेन्सा दङमोन इउ पि पि एलआव फैनाय लोगो लोगो बेसेबांखिनि मोननाय नङा आरो आंनि थाखाय जेबो फेक्टर जानाय नङा आरो आंथ' सानो जेबो दावहा जाया बाहाय नोंथांमोना रायजो राजाखौ सोंबाबो मिथिगोन ना दुलाराय बर' फरायसा आफादनिसो आफादगिरिमोन ना बियो इउ पि पि एलआवथ' मा फेक्टर जानाय बिथाङालाय रायजो राजाफ्रा बिसार खालामगोन बिबेसना खालामगोन सोर उपयुक्त जोंनि रायजो राजाफोरनि थाखाय सोर बांसिन खामानि मावनो हागोन बेथ' आरो उदालगुरि नंबावा बाहायनायबावसो रायजो राजाफ्रा दिनैनि तारिखाव रायजोफ्रा बहुद माने कनसियास जायगायाव सोर थागोन जायगानि थाखाय सोर खामानि मावगोन बेखौ सिन्था खालामो आरो दा बेखायनो दिपेन बर'आ फैदोंब्लाबो फैनायनि थाखायथ' वेलकाम खालामदों जों गेलेनो हागोन जेबो गिदिर बाथ्रा नङा खिन्थु एबसुनि आफादगिरि हिसाबै जेरैहाय बेहा इम्परटेन्सा दङमोन इउ पि पि एलआव फैनाय लोगो लोगो बेसेबांखिनि मोननाय नङा आरो आंनि थाखाय जेबो फेक्टर जानाय नङा आरो